हेलौ लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव खुलुमनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां दं लोगोफ्रा आरो ओमफ्रायो दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आसा खालामो ब्लगखौ अननानै प्लिज जोबजासे नायदे ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै होनबा ओमफ्राय दिनै मानि थाखाय जोंनाव रायजो राजा बयबो ज' जादों होननानै बुङोब्ला नोंथांमोना एसेब्लाबो टेबोल सायाव दनियारि थानायखौ नुनानै मिन्थिखाबाय जानांगौ आरोना माखासेफ्रा ओमफ्राय होनबाबो आङो खोन्थानोसै लोगोफोर ओमफ्राय जोंहा मानि हासबेन्डआ दौरि गाहाय लाबाय नालाय बिनि थाखायनो हिसाब खिथाब जोंनाव ज' जाजोबो मानि दाखालि समबार मंगलबार लोखि गार्जा फुजा जादोंमोन लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौनो बानायनो हाया जादों आरो आं ब्लग लाबोनो हायाखै साननैयाव सोर केमेरा हमनानै होनो बेबायदि जादों हासबेन्डआ फुजायाव थांबाय नालाय बिनि थाखायनो ओमफ्राय दिनै आं लास्टआव निकास दङ दिनै हिसाब खिथाब फुजानि बेसेबां खरस जाखो बेफोरखौ दिनै लास्टआव हिसाब खिथाब खालामनायनि एसेसो जानाय लोंनाय बानायो आरो बयबो खस्थ' मोनलायलायनायनि दा दिनै निकास आरोना बिनि थाखायनो दिनै आङो भिडिअ बानायनो सम मोनबाय आरो ओमफ्राय गावसोरनो संखाजोबो नालाय ओमफ्राय जों खालि खुरनानैल' होनांगौ बेल' आरो ओमफ्राय दा आङो दिनै ब्लग लाबोबाय आसा खालामो नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोनखौ आङो मिजिंथिबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आं खलसिलायाव जिरायहोबाय आरो बिसोर रायजो राजाफोरखौ जों दाखालिनिफ्रायनो सानथाम सानब्रैनि सिगांनिफ्रायनो जों हासबेन्डजों आंजों खलसिलाखौ साफा खालामबाय थादों आरोना ओंखायनो आङो एकदम बिजि जादोंमोन आरो ओमफ्राय न' लिरनाय मा लिरनाय न'आबो गंसेबा बुहुद खामानि जायो गंसे लिरनांगौबाबो आरोना ओमफ्राय दा आङो खलसिलाखौ साफा खालामनानै आं बेयावनो फज'नोसै सानबाय आरोना रायजो राजाफोरखौ ओमफ्राय जिरायहोबायबो आरो बेयावनो जेरै सानदों एरै जोङो खालामबाय जिरायहोबाय ओमफ्राय अखाबो हाहां आरोना लोगोफोर ओमफ्राय दा मारै जागोन मोनथिथ'ला दा अखा हागोन ना मागोनथाय फारसे साहाबो फुदुंदों जा गोथाव जाखासिगोन आरो साहाया गाइखेर गोनांथार आरो पाउदार नङा दे लोगोफोर गामियावथ' गाइखेर मोनखाजोबो नालाय मोसौ गाइखेर ओमफ्राय बेखौनो गोथाव फुदुंनो नागिरबाय आरोना नै बिबोनाङा ओमफ्राय लोगोफोर बेनो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोना जोंनि लोखि गार्जायाव बेफोरबायदि माने रायजो राजा जोंनाव ज' जानायखौ खोन्थादों आङो ओमफ्राय लोगोफोर माने अखा हाबाय दे लोगोफोर खलसिलायावनो जिरायनोनो मोनासै बिसोराबो दसेखिनि समल' जिरायनो मोनबाय ओमफ्राय न'आवनो खारबोफिनजोब्बाय आरो ओमफ्राय थोनबाबो न'आवनो फज'बाय जोंनाथ' जायगाया एसे खोन जायो नालाय लोगोफोर ओमफ्राय दा बेयावनो न'आवनो जाहोफैबाय लोंहोफैबाय जोङो आरो फारसे लामाथिं माखासे दं आरो जमा फज'नानै दोनबाय मोनसे खोथा लोगोफोर फुजायाव जोंनि गसिमपारा गामिनिया गासिबो फुजायावनो रायजोनिफ्राय खरस खालामनाय जायो आरोना लोखि गार्जा फुजा रायजोनि जिखुनु जाया फुजायाव बिदिनो रायजोनिफ्राय बाहायनाय जायो आरोना थाखा फैसाफोरखौ ओमफ्राय बांद्राय जायनि न'खराव दौरि लानाय बियो बारा खस्थ' मोनाबो आरो बेबायदि जायो ओमफ्राय थाखा फैसाखौथ' खुनु जेबो खस्थ'आनो मोना आरोना रायजोनिफ्राय थांनाय नालाय आरो संनाय खावनायफ्रावबो बांद्राय खस्थ' मोना लोगोफोर गावसोरनो रायजो राजाफ्रानो संनानै लाबोखाजोबो नालाय हजोंनिफ्रायबो ओमफ्राय आरो निकासावबो गावसोरनो संनानै खावनानै होबाय आरो ओमफ्राय जों खालि माने खुरनानैल' जाहोनांबाय आरो बेनो बांद्राय खस्थ' मोनलायलाया आरो बयबो रायजो राजा बयबो हेल्प होलायलायोबाना बेबायदिनो जानांगौ आं मोजां मोनदों ओमफ्राय दा लोगोफोर ओंखाम जाहोबाय बिसोरखौ रायजो राजाफोरखौ आरो ओमफ्राय माखासेया थांबाय बै रायजो माबायाव जानानै फैखादोंमोन नालाय गार्जासालियाव ओमफ्राय दा माखासे जोंनाव जाबाय आरो जाय हिसाब खिथाब खालामनो फैदोंमोन बिसोरो माने जोंनाव जाबाय आरो ज'नो जाखिनि जानांगौआ जाबाय ओमफ्राय जोंबो मोजाङैनो मोजां फुजिबाय आरो रायजो राजाफोरखौ दिनैनिफ्राय लोखि गार्जा फुजाया जोबथ'लायबाय लोगोफोर बिराद गिदिर बिबाना जोबनानै थांथ'लायबाय आंना आरो उननि फुजासै आरो दानि फुजाया जोब्बाय नालाय मोजां मोनबाय गोसोआ मोनसे गिदिर बिबाना जोबनाय बायदि मोनलायलायबाय आरोना आरो रायजो राजाखौ फुजिनो मोननानै जोबोद गोसोआ गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफ्राबो आसा खालामो मोजां मोनलांदों जानो हागौ